माबोरै मोजां दे थिगैनो दं बिनि न'खरावसो जायोबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों आरो खुलुमबाय रायजोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो आंनि गोदान भिडिअ'आव फिन जासिग्रोनाय थाबाय नै दा दिनै क'क्राझार जोंनि क'क्राझाराव माखासे बर'नि जे बिग्रायारि बर'नि थाखाय स्ट्रागल खालामनाय XNDB जे आदामोनहा दिनै बिल हियारिंआव लाबोदों दा बेजोंनो लोगोसे XNDB नि इउनाइटेड फ्रन्टनि जे माखासे दैदेनगिरिफ्रा मा बुंदों आं नोंथांमोननो होगासिनो दङ अब्ला बे मेन टपिकआव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खोथाखौ शेयार खालामग्रोनो सानो नै दाख्लै जे माखासे सानफोर सिगां जे 17 बोसोर आरो बेबायदिनो 45 बोसोरनि जे हौवा आरो हिन्जावसा 17 बोसोरनि हिन्जावसा बिनि सायाव हाबा जालांनाय जे हाबा जाखांनानै जे मानो खारदोंमोन मानो थांफिनामोन बेनि मेन जे हिन्जावा न'आव मानो थांफिनामोन बेनि क्लियारिफिकेसनखौ होदों अब्ला रायजोफोर खोनासंनानै लाग्रोनि मा बुङो न'खरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो बिसोर आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जर जबस्तिसो हरदों नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिब्लाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै बेलेगनि न'खरावसो जायोबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै जेरैबायदि नेम मथे दं आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ आरो हाबाया बायखांनानै जिथु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन जुदि बे सासे हौवाया लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला न'खरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया आं बेफोरखौ सहाय होनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै आङो जेरै दं एरैनो फैदों बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय माल फैसाखौ लानानै फैदों होननानै नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसुत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसुत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सरत्रिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय
एम बिबान माब्रै मोजां दे थिगैनो दं सफैबाय दे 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 ओइ मोजां मोजां हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरनि फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबि खौ एकर्डनि दोहौखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआइए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय माने साब्रैखौ दिनै लाबोदों आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 मास नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआइए केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय बा जेलाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटियाव थांनानै थाखा फैसा गारनांला बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों थेंक इउ जे हाबा जानानै जेनो खालामफिननाय आं बिनि सायाव नोंथांमोननि सायाव शेयार खालामनो सानो बे जे हिन्जावा जे हाबा जानानै खालामफिनबाय बै खालामफिननाया जे गाव क्लियार खोथाखौ बुंदों जेनो आंखौ दालाल जेन'बा बै जे नायनानै हरग्रा बेसो आंखौ जबर जस्ति खालामदों बेबायदि बुंदों दा जबर जस्ति खालामनायाव नों जुदि गोसो गैयामोनब्ला आरो जुदि नोङो हाबा जायामोनब्ला सिगां समावनो नोंखौ जबर जस्तिथ' नोंखौ लांनानै हाबा खालामहोनो हाया एक्सुवेलि नैबे आरोखि दा नोङो नोंनियावबो माखासे गोसोआ जुदि गोरोबनाय गैयाब्ला नोंनि गोसोआबो जुदि थांनोसां हाबा जाहैनोसै बेबायदि साननाय गोसो गैयामोनब्ला नोंखौ निस्सय लांनो हायामोन बे मोनसे सोंलु आरोखि दा हाबा जाबाय जखन हाबा जाबाय नोङो हाबा जाहैबाय नोंनि मान सन्माननि खोथा दङ जाथि बंस'नि मान सन्माननि खोथा दङ माखासे गावनि परिस्थिति एबा गावनि इयुन लाइफनि संसार जानांगौनि खोथा दङ दा नोंहाबोथ' जा बै हिन्जावसा हाबा जानाय बे मोनसे गावखौनो बरबाद खालामनानै लानाय बायदि जेन'बा नों दा थांदों आंहा जेन'बा मोजां जाबाय बा जेनेबा आंहा सिख्ला बायदि समनि बायदि खालामफिननो हासै बियो नङा बियो नों दा मोनसे जाम्फै रेस दोननानै लानाय बायदि जाबाय नोंखौ जेन'बा सोरबाफोर जुदि हाबा खालामहैबा नायहैबावोबा बियो उमुगाव हाबा जाहैखानायमोन बा उमुगाव ओरैबायदि थांखानायमोन बेबायदि होनजागोन आरोखि दा बेखौ बाद दोननानै नै दा जोंना क'क्राझाराव जा जोंनि बर'निनो जा बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनाय मानाव गेदेर एनडिएफबि आदामोनखौ दिनै क'क्राझाराव बेल हियारिं जोंनि क'क्राझाराव लाबोबाय बा समस्त डिस्ट्रिक्टनि जेरै बाक्सा अदालगुरि तामुलपुर धेमाजि जिखुनु हक जाया माने दा गासैबो जोंना सेन्ट्रेलनिफ्राय फाथायहरनानै दा गुवाहाटि हरबाय गुवाहाटिनिफ्राय गासै डिस्ट्रिक्टआव एक्स एनडिएफबिफ्रा गजोबनायनि
मेन एबा प्लानिंआव दङ अब्ला गासै बर' रायजो राजाफ्रानो जे जोंनि बर'नि थाखाय दावहा नांबोनाय जे बिटिआर सुक्ति एकर्डनि गेजेरजों गबोनांगौनि मोनसे खोथामोन माखासे बेखौ माखासे पलिटिकेलाइजनि गेजेरजों माखासे गवाखै नामा बेखौ आरोखि दा जिखुनु हक जाया मानो बेखौ पलिटिकेल खालामालासिनो गासै बर'नि धलफ्रा ज' जानानै एबा पार्टिफ्रा बिसिनि सायाव हेंथा हेंसि खालामालासिनो जे माखासे बिसिनि जे बिदा गिदिर एक्स एनडिबि फोरनि जे गनायखौ बर' रायजो राजाया लुगैयो एबा बेखौ जे गनायखौ लुगैयो जाहाथे जोंनि इयुननि जे बिसोरबो न'आव फैनानै उदां जानो हायो आरो जोंनि बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो हायो बेखौनो जोंनि बर' रायजो राजाया लुगैदों आरोखि दा माखासे पलिटिकेल जेन केरियारफ्रा ओरैबायदि खालामो दे जोङो बख'दों बा जोंनि पार्टिया मावनानै बेखौ ओरैबायदि परिस्थिति एबा बेबायदि प्रसेसआव लाबोनो हाबाय बेबायदि गोबां बिभिन्न खोथा गावखौ क्रेडिट लानायनि बेबायदि खोथा बुङो एक्सुवेलि बेबायदि क्रेडिट लानायनिफ्राय बख'ग्रोनायखौ सिगां खालाम आङो बेखौ लुगैदों आरोखि दा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननांगौआ बेनो जाहैबाय जे गासै एक्स एनडिएफआ गजोबोबा मोजां आरोखि दा रायजोफोर नोंथांमोना बे माखासे सिगां जे रन्जन दैमारि साराबो बेसे गोबाव समजों गगोन दा बेखौ बुंथ'नो हाला अब्लाबो गनायनि प्रसेसआव दंसै अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा रोखोम मोनो